रायजोफोर मोनसे दुखुनांथाव आपडेट जोंनि बर' हारिया फिसा हारि नाथाय फिसा हारिब्लाबो गावजों गाव अनलायनाया खम। आङो दहाय फुंनि समाव राङापारा ट्रेन स्टेशनाव जेब्ला अदालगुरि फैनो होननानै आङो ट्रेन गाखोदोंमोन। बे ट्रेन गाखोनाय समाव आङो सासे बर' बिबायारि लोगो मोनो। आङो बे बर' बिबायारिजों दसे सम मोगा मोगि लानायाव बर' बिबायारिया गावनि गामिनि मुंखौ 2 नं मागुरबारि होननानै बिथाङा बुंनानै लादों। बेनिफ्राय गावनि मुङा मेब्ला होननानै बर' बिबायारिया आंनि सिगाङाव फोरमायदों बा आंनो खोन्थादों। थारैनो दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर? जोंनि बर' हारिया फिसा हारि नाथाय अनलायनाया खम। बिथाङा फोरमायनानै लाबावदों गाव ट्रेन गाखोनायाव ट्रेनजों एक्सिडेन्ट जानानैसो गावनि आथिङा बायदोंमोन होननानै आंनो फोरमायदों। गावस्रालायनो 80 बिगा हा दङमोननो। बिमा बिफा थैखांनायनि उनाव बे बिबायारिनि सम्पतिफोरखौ न'खरनि जाथि बंस खुरमाफोरा फाननानै जाजोब्बाय होननानै बे बिबायारिया आंनो फोरमायदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बे बिबायारिनि फोरमायनाय गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। आं हाग्रामायाव थांदोंमोन, साननैसो थाथ' होनना बुंदों। सिख्ला बसुमतारी थांदोंमोन, फुरमला थांदोंमोन, आंखौ साननैसो थांदों। थाइसे मोनदों, बांगालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै? मोनो इसे गिदिर गिदिर सम्पति दङ। 80 बिगानि मालिकमोन आंनि बिमा बिफाया। बेखौ सेस खालामजोबदों आंनि आयंमोनानो आदैमोनानो। आं मागुरबारिनिमोन। बे बिबायनो आङो दा 8 बोसोर जाबाय। आथिं गाज्रि जानायनिफ्राय बायनायनिफ्राय रावजोंबो नायजायाखै। आयं बोरायाबो थैबाय, आयं बुरैयाबो थैलाबाय। मिलिटारि सुक्राम होनना बुङो, रकनेस्वर नाम दङ। आंनि फंबाय बायदि आब' रेम दङ, बुरि जा दं नामा, बे हाबा जानो मोनाखै। आब' थुरु दङ, बे बेलायाव दिगाजुलियाव हाबा जादों। मा खालामबावनो, सोरनाव थांनो सोरनाव थाङा। आंना बे एक्सिडेन्ट जाबाय, रावजोंबो हादिया। आं मा खालामनो, आं बिबायना जानांबाय। दिनै आंनियाव बेसेबां गिदिर गिदिर आमाय रने दंमोन, बिसोर मानो नायफिनाखै? आं गथायाव गोलैना दंमोन, आंखौ सिखावसो होनना बुंबाय गासिबो। आमाय गेलायाबो सिखावसो होनना बुंबाय आंखौ। आमाय सिथ्रियाबो बिदि बुंबाय आंखौ। दा आङो दुखु नांनानै आं थाङाखै दिनैसिम। 9 बोसोर जाबाय आं थाङाखै, बिबायना जादों। बिसोरो मानो आंखौ नायफिनाखै? आं इसिबां खस्थ' जानानै दं। नै लावथि लानानै आङो गिदिंगासिनो दं, मना गांसे लानानै। नै फैसा बिनानै जादों, नै रायजोफोरनिफ्राय आं फैसा बिनानै जादों। बेनो आंनि मेब्ला बसुमतारी। मा जानानै बिदि जाया आथिङा? बे गारियाव जाहैदोंमोन आरो। ट्रेनाव आं गाखोहैनायाव ओरैबायदि जुथुरलांबाय, ओरैबायदि जादों। ओमफ्राय आरपिआबो नायजोबदोंमोन, आरपिआबो बासायदोंमोन। आरपिआबो दा रङियावनो दङ, बिसोरबो मिथिजोबो आरो सोंबा मिथिजोबगोन। दाबो दं, रावबो नायाखै। आरो सन्ताला बसुमतारी दङ, सालायदाव थानाय, बेबो आंखौ नायफिनाखै। आं हाबा जायाखै, हाबा खालायाखै। दिनै हमना बुंदों आं हाबा जायाखै, हाबा जाया होनना बुंखादों। साब्रैबो गैया, आं मावरियासो। आंहा बिमा बिफा गैया। बिसोर बिराद गोदाव सोराव खालामदों आंखौ। हालेवनो सानदों, आं बेसेबां हालेवना फैदोंमोन, इसिबां खेथि खालामना फैदोंमोन। आरो खदा माहाजोनावबो आं खालामना फैदोंमोन, सालादियाव बन्दा माहाजोनाव बिदि खालामना फैदोंमोन आङो। बे मेब्ला बसुमतारी आङो इसिबां दुखु जाना फैदों। दिनै आंखौ नायनो फैया, बन्दाबो गासिबो नायनो फैया। आं मा खालामदो? बिनानै जानांदों आं दिनै। नायाखै, मा खालामबावदो? आं दिनै हुगारनांदों, बिना जानांदों। ट्रेन मानि, गारि मानि बिना जाना आं दिनै आथिं बे सिदा जाला जेबो। बिसोर मोजां फैसा होबा आंना मोजां जागौमोन, मावनो हागौमोन। मा खालामबावनो आरो? रावबो नायफेराखै। मा बुंबावनो? इसे गिदिर गिदिर सम्पति दङ। 80 बिगानि मालिकमोन आंनि बिमा बिफाया। बेखौबो सेस खालामजोबदों आंनि आयंमोनानो आदैमोनानो फानजोबनानै। दा सोरबाफोर अनसायोब्लाथ' मोजां जागौमोन। अनसायबाथ' मोजां जागौमोन। सोर अनसायनो आंखौलाय दा?
रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखै एसेबो थाइसेबो फैसा आं दैसिमबो मोनाखै आं बिबि जादों बैसोर होलाबायो माबाफोरासो सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ आं हाग्रामायाव थांदोंमोन साननैसो थाथ' होनना बुंदों सिरगा बसुमतारी थांदोंमोन फरमुला थांदोंमोन आंखौ साननैसो थादों थाइसेबो मोनदों बांगालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै दरजा मोखां जिरायना थां लेंग्रा होननानै मा बुंबावनो आङो मा बुंबावनो आङो बेखौनो बुंदों आङो नोंथांमोना एसे बुजिना था नोंसोर सारमोना आंखौ एसे नाहरफिन होननानै बुंदों आरो गाज्रि मोना खुलुमदों बेनो जोबथा आंनि लाइफ बेनो